जिदाइन मेया बर' बिजों सान दिनै 19 मे थामहिनबा बर' बिजों सान। दिनैनि सानाव बुहुमाव थानाय दाब दाब जायगायाव बर' बिजों सानखौ गोबाव बोसोरनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। बर' माहारिनि गोथार सान। थिग बेबायदिनो दिनै मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादाबो बर' बिजों सानखौ फालिदों। बर' रावा जोंनि बर' बिमानि क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा सुजित नार्जारि नब्लाङाव दिनै मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 19 मे गोथार बर' बिजों सानखौ फालिदों। बेनिनो हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अनसुमा बसुमतारिया आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो लेङाइ आफादगिरि फनेन्द्रनाथ ब्रह्मआ आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि बादायलायनाय आरो खन्थाइ आवरायनाय बायदि हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खोमदोन कसारिया बाहागो लायो आरो गोबां फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलि बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। 19 मेया बर' बिजों सान। खुलुमबाय जोंनि बे बड'सा नायगिरि गासै अनसायगिरि बिथांमोननिसिम। दा दिनै परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो जे गोथार 19 मे बर' बिजों सान बिनि जानानै आरो बे सानाव साफ्रोमबो बर' रायजो आइ आफा फरायसुला फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि गिबियावनो आं जासिहरग्रोबाय। दा नैबे फुंबिलिनि समाव दिनैहाय आङो बे जोंनि परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव जोंनि मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादनि बे बिजों सानजोंनो लोब्बा लाखिनानै बायदि हाबाफारि लानायाव आंखौ बिथांमोनहा हांख्रायहरदों। दा आं मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों जे परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादा देग्लायहाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै गुदि बर' थुनलाइ आफाद फारियै थिपकाय, मंगलाजरा, बासबारि आरो काजिगाव दा प्राइमारि लेभेलावनो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोंनिफ्राय जों खावलायहरदों। बे लेखायनो बिथांमोनहा दाब दाब जायगायाव गावनि प्राइमारिनि आन्दाराव थानाय दाब दाब स्कुल एबा कलेजफ्राव बे हाबाफारिखौ लादों आरो जोंनि जिल्ला आफादनिफ्राय थोंजोङै हाबाफारि लायाखैब्लाबो जोङो बैफोर हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाहैदों। दा थिग बेबायदियैनो आंबो दिनै नैबे मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादनि जे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लानो थांगासिनो दङ, दा बेवहाय आं दिनै बाहागो लाफैदों। दा आङो दिनैनि नैबे गोथार बर' बिजों साननि गेजेरजों आं बेखौ मोनसे खावलायनो सानदों जे जोंनि आगुनि थुनलाइ सिबियारि माने राव हारिमु, जोङो गावनि हारिमु आरो गावनि रावखौ जों बोरैहाय मोननो हागोन बा जोङो गावनि हारिनि रावजों सोलोंथाइ लायोबा बेसेबां जौगालांनो हागोन, बैबायदि साननायखौ बै समनि दैदेनगिरि बिथांमोनहा सानदांनो हानानै गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरावहाय गोबां सुबुंफोरनि माने जिबन त्याग खालायनायनि उनावहाय जोंनि बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जानायनि उनावहाय सोमावसारनानै 1963 मायथाइनि दिनैनि सान 19 मेआव जोङो बर'खौ माने सोलोंथायारि राव महरै मोननो हादों, जायखौ जोङो दिनै दासिमबो 1963 मायथाइनिफ्राय फालिबोबाय थानाय जादों। दा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आंनि गोसोआव मोनदों, खारन बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों जों बिमानि रावजों फरायनो मोनबाय, खिन्थु दिनैनि सानाव जोंनि फरायसुला फरायसुलि एबा जोंनि गार्जेन लेभेलनि मानसिफोरा माने बेखौ मोजाङै गोथौयै बिजिरनानै नायनो साना, जायनि थाखाय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसुला फरायसुलिफ्रा खमायनो हमबाय बा खम जालांगासिनो दङ। दा ओंखायनो दिनैनि बर' बिजों साननि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंनि बर' बिजोंजों फरायनाय गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोना गोबां जाफुंसार जानानै गेदेर गेदेर बिबानाव साख्रि मावनानै दासिमबो दङ। बिनि गोबां बिदिन्थि दङ, जों बयबो मिथिगौ। बेखौ आरो फिन मुं थं आरो बिथांमोनखौ रायखांबावबाय थानांगौ होननानै आं सानाखै। जेखियानो जाया, आंनि मोनसे खावलायनाय बा आंनि मोनसे आपिल
जे जोंनि बर' बिजों एबा बर' रावखौ बर' हारिमुखौ जुदि जोङो बुहुमनि गेजेराव गेरेमसा राव हारिमु थानाय हारि हिसाबै सिनायथि होनांगौब्ला जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोङो बे राव आरो बिजोंखौ जोङो अनसायनांगोन। बेनो जाहैबाय आंनि खावलायनाय। आरो आं आसा खालामदों जों साफ्रोमबो जुदि बिनि सायाव अननाय मोजां मोननाय आरो बेखौ फोथांनानै बेखौ फोजौनानै लाखिलांनायाव जों जुदि गोसो मोदोम होनानै जुदि मावलांबाय थायोब्ला आं आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि रावा खुब गोजौआव जौगालांगोन होननानै आङो आसा खालामनो हायो। बेथ' नंगौ आगोलनिफ्रायनो जाबोबाय थादों बे जेंनाया। आंनि मोनथिनायाव दासिमावहाय जोंनि परबतजरा ओनसोलाव बिजाबा फ्राय जाबायानो। हायार सेकेन्डारियाव एसे खम जानानै दङ आरो हाइ स्कुलावबो एसेल' खम जानानै दङ। माने इडुकेसन डिपार्टमेन्टनि माखासे अफिसारफोरजों सावरायनाय जादों। माने खम समनि गेजेराव बेखौ सुफुंगोन होननानै जोङो माने खोथा मोनदों। दा जों आसा खालामदों नैबे से खावसे दाननि गेजेराव बे जानाखि जोंनि बिजाब मोनै बिजाबनि जे आंखाल बेखौ जोङो सुफुंनो हागोनखौ जों आसा खालामदों। नाथायबा आं मिडियानि गेजेरजों नुदों जोंनि ओरैहाय मा होनो धेमाजि साइडजों गोबां माने बिजाब मोनैनि जोंनि अनजालु फरायसुला फरायसुलि बिथांमोना माने आन्दलन खालामनाय नुदों। बिदिया जानो नाङा दिनैनि सानाव जिहेथु जोंनि रावा 8th सिडुलाव हाबबाय। दा 8th सिडुलाव हाबनाय मोनसे बिजोङा दिनैसिमबो जे बेबायदि बिजाबनि मोनसे आंखालाव थानांगौ बेयो माने जाथाव जानो नाङा आरो बे जानाया थिग नङा। आरो बेफोरखौ जुदि जोङो मोजाङै बिजिरनानै नायोब्ला जोङो थाङै थुङै मोनसे बाथ्रा होननांगोन जोंखौ दासिमबो आसाम सरकार बा जायफोर माने सासनाव थायो बिथांमोना माने बिमा बाथुलजों नायनाय बायदि जों बिदि बुंनो हायो। ओंखायनो बिथांमोना बिमा बाथुल रावखौ जुदि बुंजानो बादोंब्ला समावनो जुदि फरा बिजाबफोरखौ जोंनो रानना होयोबा जों खुब गोजोनगोन। बेखिनिखौनो आङो बुंबाय आरो। जोङो बर' हारि हिसाबै सरकारनिफ्राय अननानै होनाय जिनिस जों मोनफेराखै बर'फ्रा। जा एसे मोनदों BSc एकर्ड, BTC एकर्ड, बावैसो BTR एकर्ड गासिबो जोङो गोबां माने नारा नाथा नाजानानै जुजिनानै जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला बिर जोहोलावजोफोर मुंख्लं जानायनि बिनिमयावसो जोङो माने थामोनथा राव हारिमुखौ रैखा खालामनाय बेखौ जोङो दासिम जा अबस्थायाव दङ बेखौ मोनदों। आरो जोंहा मोनसे हुदा दंखायो जोंखौ जुदि नेग्लेक्ट खालायोब्ला जेने थेने आन्दलन खालामनानै माब्रै जों आदाय खालायनांगौ बेखिनि आदब खायदाया जोंनि हारिनाव दंसै आरो बे गोदान बाथ्रा नङा। आरो आं आसा खालामदों जेन' सरकारा जोंखौ मोजां नोजोर नायनानै जोंनि नांगौ जिनिसखौ सम मथे जेन' सुफुंना होयो बेखौनो आङो सरकारनिसिम खावलायनाय जाबाय। नंगौ जों दिनै 18 मे बर' बिजों सानाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो नानानथा प्रग्राम दङ। लोगोसे बेजों लोगोसे जोङो प्रत्येक LP स्कुलनि फरायसुलिफोरखौ जों लेंहरनाय जादों हेडमास्टार थ्रुयै आरो जोंनि मंलाजरा गार्लस आरो हाइ स्कुल आरो बेजों लोगोसे गासिबो फोरोंगिरिफ्राबो लोगोआव थाफानानै दिनैनि प्रग्रामखौ जोङो जाफुंसारहोगोन। मानोना जोङो बे गिदिरथार मोनसे 18 मे बर' बिजों सानखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौ खुंनाय जादों। जोनोम सानखौ जोङो पालन खालायनाय जादों। बेजों लोगोसे जोङो प्रग्रामाव जोङो होफानाय जादों गथ'फोरनि थाखाय जोङो लिटारेसि माखासे प्रग्रामखौ जोङो कम्पिटिसन थ्रुयै जोङो लानाय जादों।